खुलुमबाय लोगोफोर बरायबाय नै मोखा बिथिंसो साखागोन ने खाला नै माइ नागोन नोंस्रा नागोन माइ नागोन नोंस्रा ओइलाय जमा जागासिनो सावरि माइ नागोन सावरि सेंग्राफ्रा बिसोरबो मावथिगोन जा नै माइ नागोन दायो मेसिनाव बिसोरो नै बिथिं आरो ताग्रा थांदों सासे पहलवान बडि बिल्डार आरो बिथिं डिजे एक्टर दोङो नै सासे ट्रेक्टर गाखोना सिन्था खालामबाय थादों माइ नाग्राफोरा सावरि आरोना लास्ट दिननि माइ नानाया सावरि माबादि जागोन ना जाहानावथ' नाखांबाय भिडिअ लायासै आरो न'निखौ आं न'आव बिजि नामा न'आव बेस्थ' लास्लाबनो मोनासै दायो बेलेगनियावबा फां फुं खालामना लाखिनोसै जोंनिथिं बिगा हिसाब नाया आरोना माइखौ न'आव हाना लाबोखाबाय दायो घन्टा हिसाब घन्टासेयाव 1200 टाका लागोन आरोना घन्टासेयाव 1200 टाका ओमफ्राय लेबारबो गैया ट्रेक्टराव जों गावनो सावरि माइखौ मेसिनाव सोनाङो आरोना बारा थाङा घन्टासेयाव 1200 बा 5 बिगा खालायनि माइखौ 40 मिनिटाव हायो आरो 40 मिनिटाव 800 टाकासोनियावनो हाहैयो 5 बिगा 4 बिगानि माइखौ नायलांबाय थादो गारि खाथियाव फैजेनबाय नै नाग्राफोरा मालिका बिलाय डेन्जार गैजो माइयाबो बिराद दङ जिगाब थांग्राया गाजा बोख्लायना होलाय फुरा हारला माइ नाग्राफोरा नै सिख्लाफोराबो देलाय देलाय फैखाबाय माइ नानायाव जागोन नै न'आबो न' गोदान बनायगासिनो माहाजोना सोग्राफोरा बा फटाफट लगाओ लगाओ सेस गोलोमजोबलायलायबाय दिनैबा हले माइ नानानै बेसेबां लाखोथाय टाइमा नै माइफोरा बस्था बस्था माइ जिगाबाबो नै गुन गुन जालायबाय नंगौलै गैला नाखांबाय थांबाय गारियाबो मानसिफोराबो ज' जाजाय आंबो थांसै ओंखामखौथ' मोनजालायाखै फुङाव नाखांबाय नाखांनानै दा बाख्रियाव सोगासिनो माइखौ बाख्रियाव नै सोगासिनो रोगाग्राफोरा नै बाख्रियाव सोगासिनो नै बाख्रियाव माइ सोखांबाय ना बाख्रियाव माइ सोखांनानै दायो दा दुगैखांबाय दुगै लुबै आराम जिरायनोसै ना लोगोफोर भिडिअखौ माबायदि मोनखो नोंथांमोना दिनै कमेन्ट खालामना खोन्थाहरगोन ना लाइक शेयार खालामनो दाबाव लोगोसे चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामगोन आंनि चेनेलखौ नोंथांमोना हेफाजाब सापर्ट खालामनो हागोन आंनि बे फिसा चेनेलखौ थ' नोंथांमोन बयनिसिमबो साबायखर भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय थ' साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोन बाय।